खुलुमबाय लोगोफोर नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननो लकडाउन 4.0 हठात बन्द ब्रैथि खोलोब बन्दनि सोमोन्दै नोंथांमोननो बाहाय मा गाइडलाइन दं बेखौ नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों। दा साफ्रोमबो मिथिखाबायानो जानो हागौ दिनैजाय मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय जोंनि भारत सरकारनिफ्राय लकडाउनखौ ब्रैथि खोलोबनि थाखाय बारायनानै होबावनाय जाहैबाय। बेयो जाहैबाय 31 मेसिम बेयो सोलिगासिनो थासिगोन। दा बे गोदान ब्रैथि खेब खोलोबाव बन्दआव मा रुलफोर दङ, नोंथांमोनहा मा खान्थिखौ नेमखौ फालिनानै सोलिलांनांगोन बेनि सोमोन्दै बाहाय जा हायो नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। आरो जायफ्रा नोंथांमोनहा मिथिखायो नोंथांमोनहा नायाब्लाबो जागोन आरो बेखौ अलरेडि नोंथांमोनहा नुखाबायबो जानो हागौ। दा अब्लाबो बेनिनो गोनांखौ माखासे नोंथांमोननो दिन्थिना होनो नागिरदों। फारि नायलांब्लानो जाबाय। दा अब्ला लोगोफोर फैदो जागायलांदिनि। जागायलांनायनि सिगां नोंथांमोना दासो गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाग्रोबानो जाबाय आरो नटिफिकेसन बेलखौ अन खालामनानै लाबानो जाबाय। दा बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा दिनैनि अक्ट'आव हठात 17 मे बाहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय बेखौ पाब्लिश खालामनानै होनाय जाबाय, हठात लन्च खालामनानै होनाय जाबाय। दा नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेयावहाय नोंथांमोननो फार्स्टआव बुंग्रोनो नागिरदों नैबे अर्डार खोलोबखौ नोंथांमोनहा गोसो होनानै नायथारनांगौनि गोनांथि दङ। दा सिगांनि बन्दनि खोलोबफोराव नैबे अर्डारनि माखासेफोरखौ बाहाय होफायाखैमोन, नाथाय दा बाहाय जोबोद गोख्रोङै होखांबाय। रुलखौ नायनायनि सिगां नोंथांमोना बे अर्डारखौ नायग्रोनांगोन। बे अर्डारा जाहैबाय जायफोर नोंथांमोनहा रुलनि बाहेरा खामानि मावगोन बेखौ नैबे बिथोन फारि बादियै खुंथाया बिफाव लानो हागोन। दा बेखायनो नोंथांमोनहा नायनो नांगोन। दा बाहाय नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटिनिफ्राय माखासे गोबांथार अर्डार होदों, बेखौ नोंथांमोना नायना ला। बाहाय नुनो मोननाय जादों जोंनि दानि जायनाखि लकडाउन 4.0 बेयावहाय गोबांथार अर्डारफोरानो जोबोद खरा जागोन। बाहाय नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा आन्डार सेक्सन 621 अफ द डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 बेखौ बाहाय मेनसन खालामनानै होफाजोबगोन होनदों। दा बेफोर रुल्सफोरा जोबोद खरा, बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायजोबनांगौआ जोबोद गोब्राब। नोंथांमोनहा डाइरेक्टलि बेखौ नायनोबो हागोन, गुगोलावबो सार्च खालामनानै नायनो हानाय जागोन। डिजास्टार मेनेजमेन्ट एक्ट 2005 खौ नोंथांमोनहा मा दङ गासैबो बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जाजोबगोन। दा बे गाइडलाइननि सायाव बेफोरो थाजोबगोन। दा बेयावहाय जोबोद खरा दङ, बेफोरखौ नोंथांमोनहा नाय आरो नुवाखैबा नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय। डिसक्रिपसनाव नुनो मोननाय जागोन लिंक, बेनि सोमोन्दै फुल डिटेल्सै। दा बेनि उनावहाय गाइडलाइनखौ नायग्रोदिनि। गाइडलाइना मा गाइडलाइनखौ फल' खालामबानो गोजौनिखौ नायनांलाया, आरो गाइडलाइनखौ फल' खालामाबा नाथाय गोजौनि अर्डारखौ नायथारनांगोन। दा बाहाय नुनो मोननाया जादों नोंथांमोनहा नैबे नुनो मोनदों 1 नाम्बाराव लकडाउन शेल कन्टिनिउ टु रिमेइन इन फर्स आप टु 31 मे। बे 31 मेसिम लकडाउना बारायबाय, बेखौथ' बुंखाबाय। दाना नैथि खोलोबाव नाय दा फलोइं एक्टिभिटिज शेल कन्टिनिउ टु रिमेइन प्रहिबिटेड थ्रु आउट द काउन्ट्रि। दा नैबेफोरो नाम्बार 2 नि जानाखि साब नाम्बारफोर दङ, 1 नाम्बार 2 नाम्बार 4 नाम्बार, बे फारि जेसेबां दङ 2 नाम्बारनि गाहायाव। दा बेफोर गासिबो प्रहिबिटेड हठात बेखौ खुलिनो मोनैफोर, हठात बेफोर सोलिनो मोनैफोर गोजा गासिबो। नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय। 1 नाम्बाराव मा होनदों नोंथांमोनहा नाय अल डमेस्टिक एन्ड इन्टारनेशनेल एयार ट्रेभेल अफ पेसेन्जार एक्सेप्ट फर डमेस्टिक मेडिकेल सार्भिस, डमेस्टिक एयार एम्बुलेन्स एन्ड फर सिकिउरिटि पर्पस। दा बाहाय नुनो मोननाय जादों इन्टारनेशनेल एयार ट्रेभेलफ्रा बाहाय जायगा मोननाय नङा होनदों। बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोननाय जादों नाथाय माखासेफ्रा सोलिगोन। मेडिकेल सार्भिस, डमेस्टिक एयार एम्बुलेन्सफोरा बेफोरो सोलिजोबगोन। बेनि उनावहाय नुनो मोननाय जादों मेट्र' रेल सार्भिसेस, बिसोर जानाय नङा। स्कुल, कलेज, इडुकेसनेल ट्रेनिं, कचिं इनस्टिटिउसन बेफोरो गासिबो क्ल'ज जोब। बेनिफ्राय नुनो मोनदों हटेल, रेस्टुरेन्ट, बेफोरबो गासिबो 4 नाम्बाराव। ओमफ्राय 5 आव नुनो मोननाय जादों सिनेमा हल, शपिं मल्स, सुइमिं पुल्स, बेनिफ्राय इन्टारटेनमेन्ट पार्कस, बेफोर गासिबो बाहाय नुनो मोनदों। बेनिफ्राय 6 आव ससियेल, पलिटिकेल, स्पर्ट्स, इन्टारटेनमेन्ट, एकाडेमिक, कालचार, रिलिजियन फांसन्स, बाहाय धोरोमनि गोबांफ्रानो सानदोंमोन मन्दिर मस्जिद खुलुमनाय, बेफोरनि सोमोन्दैबो नोंथांमोना कमेन्टआव गोबाङा सोंहरो। दा बेफोरबो 6 नाम्बारावनो दंखायो हनै। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों 7 आव, बेनिफ्राय रिलिजियास प्लेस, बेहाय दङ 7 आव नै प्लेस अफ वारशिप शेल बि क्ल'ज्ड फर पाब्लिक रिलिजियास कंग्रेचुलेसन्स आर स्ट्रिक्टलि प्रहिबिटेड। बाहाय दङ नालाय गासिबो बन्द' जोब, धोरोमनि गासिबो जायगाफोराबो, धोरोम थावनिफोराबो। बेनिफ्राय 3 नाम्बाराव नाय, 3 नाम्बाराव मा होनदों
The following activities shall be permitted with restriction except in the containment zones. दा बाहाय नैबेफोराव खुलिनो मोननायफोर हथात सोलिनो मोननायफोर नै interstate movement of passenger vehicles and buses with बाहाय नुनो मोननाय जादों mutual consent of the state or union territory involved. दा बाहाय interstate movement नि passenger vehicles फोरा सोलिनो मोनगोन बासफोरा सोलिनो मोनगोन होनदों नाथाय बाहाय state आरो union territory नि खान्थि बायदि थादेरबावगोन आरो बेनिफ्राय नाय नम्बर 2 दङ नुनो मोनदों बाहाय बेबो एखेयानो बेनिफ्राय थार्डआव दङ standard operating procedures movement persons as mentioned annexure 1 shall be continue to operate annexure 1 नि बादियै नैबेफोरबो सोलिजोबगोन ओमफ्राय नम्बर 4 आव दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों नेशनेल डाइरेक्टिभ अफ COVID-19 मेनेजमेन्ट निफ्राय बे एनेक्सार 2 निया जेसेबां दङ बेफोर गासिबो जालांजोबगोन होनदों बेनिफ्राय कन्टेनमेन्ट बाफार रेड जन बेनिफ्राय अरेन्ज जन ग्रीन जन बेफोरनि सोमोन्दै माखासे दङ जायफोरा गोलैगोन बेफोरखौ नायनानै लाग्रो दा बाहाय नुनो मोनदों कन्टेनमेन्ट जननि जायफोर रेड जन ग्रीन जन अरेन्ज जन बेफोर गोलैदों दा बेफोरो गासिबो स्टेट गभर्नमेन्ट एबा गावबागावनि इउनियन टेरिटरि गभर्नमेन्टनि सायाव बियो बेस जागोन होनदों बाहाय मा खान्थि सोलिनो मोनगोन सोलिनो मोना बेफोर गासिबो दा बेफोरखौ जायफोरा नोंथांमोनहा नुबाय थागासिनोखा जोंनि आसामनि थाखाय आसामनि सरकारानो रेड जन अरेन्ज जन बेफोरनि सोमोन्दै डिक्लेयार खालामखायो दा बेफोर गोजौनिया गासिबो थाखाजोबगोन गोजौनिखौल' जों बांसिन फल' खालामबानो जाबाय दा बेनि उनाव जोंनि आसामाव दासिम रेड जनबो गैथ'खाया हिसाबै नोंथांमोना बेखौ उनावहाय जोंनि जेलानाखि सिटुएसना फैगोन बेखौ डिक्लेयार खालामखागोन गावबागाव स्टेट गभर्नमेन्टफोरानो स्टेट गभर्नमेन्टनि सायाव बेयो बांसिन बेस जागोन होनदों दा नोंथांमोना नायनो मोनगोन 6 आव नाइट कारफिउ मोनायाव कारफिउ जाबाय थागोन होनदों नोंथांमोना नाय 7 PM बेलासिनि 7टानिफ्राय मोनाबिलिनि 7टानिफ्राय फुंनि 7टासिम बियो कारफिउ सोलिबाय थागोन होनदों दा बेनि थाखायनो सांग्रांथि बेयो जोबोद गोनां जाथारगोन बाहाय सेक्सन 144 सोलिगोन होनदों आरो बिनि गेजेरावहाय बाहाय माखासे सोलिनो मोनगोन बिसोरो एम्बुलेन्स आरो सरकारनि गासिबो माखासे भेहिकल्सफोरा सोलिनो मोनगोन आरो एम्बुलेन्सफोरा बेनिफ्राय नुनो मोनगोन नम्बर 7 निफ्राय फारि-फारियै नुनो मोनलांगोन दा 7 नम्बरनियाबो गोनांथार 7 नम्बरनियाव बाहाय मा होनदों 65 बोसोर बैसोनिफ्राय बांसिन आरो उन्दै 10 बोसोर बैसोनिफ्राय उन्दैसिन सुबुंफोरखौ बाहाय न'निफ्राय ओंखारनो मोना होननाय दङ दा बेनि थाखायनो बियो गोख्रोंथार अदेबानि बेखौ आसाम सरकारा जोंनिया डिक्लेयार खालामगासिनोखा नोंथांमोनहा नुनो मोना नायाखैब्ला आंबो डिक्लेयार खालामदोंमोन हथात आंबो फोसावदोंमोन नोंथांमोनहा नुवाखैबा नायनो हानाय जागोन डिसक्रिपसनाव लिंक दङ 65 बोसोर बैसोनिफ्राय बांसिन आरो 10 बोसोर बैसोनिफ्राय खमसिना न'निफ्राय ओंखारनो मोना होनदों आरो जुदि बिथांमोना लोमजानाय साजानाय बा गुबुन माबा मोनसे गोनांथार लायनो गोनां दङबा बेयाव थांनो हानाय जागोन होनदों दा बेनिफ्राय 8 नम्बराव मा होनदों 8 निफ्राय 9 10 दंलांबावो नोंथां बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोनहा 8 नम्बरावहाय माखासे दङ बेवहाय जाहैबाय कन्टेनमेन्ट जनफोरनि दङ कन्टेनमेन्ट जनफोराव एसेन्सियेल हथात मुवा बेसाद लायनाय बेफोरो एलाउ जागोन होनदों बेनिफ्राय 9 नम्बर दङ 9 नम्बराव आरायग' सेतु एप इउज खालामनो थिनदों आरायग' सेतु एपखौ नोंथांमोना बाहायाखैबा बाहायनो हागोन आरो आरायग' सेतु एपआ मा बेनि सोमोन्दै मोजाङै भिडिअ बानायखानाय दंखायो नोंथांमोनहा डिसक्रिपसनाव लिंक दङ नायनानै लानो हानाय जागोन आरो बेनिफ्रायनो डाउनलडबो खालामनानै लानो हानाय जागोन दा बेनिफ्राय ओरै 10 नम्बर दंमोन 10 नम्बरा स्पेसियेल डाइरेक्सन्स फर इनसुर मुभमेन्ट अफ पार्सन एन्ड गुड्स एन्ड सार्टेन केसेस बेफोरो पाब्लिक नोंथांमोना बेफोरखौ नायनानै लाग्रोदो बेयो एसेग्राब नङा दा गोजौनिया जेसेबां माखासे बुंबोबाय बेफोर आरो गासै गुदि खिथा बुंजोबनो हायाखै नोंथांमोनहा मिथिखागौ दा बेफोर गासै गुदि खिथाफोरखौ नोंथांमोना नायनानै लानो हानाय जागोन डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै बेखौ डाउनलड खालामनानै लानानै आरामसे नायनानै लाफिननोबो हागोन फिट बबेयावबा थालांदों जानो हागौ नोंथांमोनहा नुगासिनो दंखायो आरो नैबेफोर गोजौआव थानाय नैबे अर्डारफोरनि बागै नोंथांमोना नुवाखैबा नायनानै लाग्रोबानो जाबाय डिसक्रिपसनाव लिंक दङ बेफोरखौबो गासैखौबो नायनानै लाजोबदो दा बेखिनियामोन नोंथांमोनहा नुनो मोनबाय नोंथाङा मिथिबाय थिगैनो दं नाथाय नोंथाङा लोगोनि थाखाय शेयार खालामना होबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।